Shona perang ni moनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय मासे जिउ फरायनाय महर लानोसोनाबो दामगो इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय सेलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो सिगाङावनो रिक्वेस्ट खालामखागोन प्लिज सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बिमा फिसा एसे ओंखारदों बिराद गुसु बोथोरा ओमफ्राय दा गोजांगोन ना गरमगोन पात्ता मोनाखै आङो अब्लाबो मिजि मिजि अखा हादों नालाय साथा गंसे लानानै ओंखारलांसै आरोना ओमफ्राय नै फिसाजो आरोहाय होलाय सना नायनो फैलाय आयु बोरो नोंनिखौ नङालै सना नोंनिखौ नङा नोंनिया बे गबायना सुथेनांगौ ना माने उदैफोरखौ जेने थेने थगायलागासिनो दंमोन जेने थगायनो हाथारनाय नंला आरोना एकदम गैथारला आलुबो गैला जेबो गैला नै फिसाजोनि प्लास्टिक दोननाय माबा दोननाय जाब्रासो जानानै थाबाय आंना मैगं दोनग्रायानो दालि मोनखाबाय मोननायालाय आरोना ओमफ्राय मा मोना आवगायलांसै नैहाय जि सुदोंमोन अखायानो नै दोमैलुलु माने थाइफ्रिलायनायसो आरोना मा खालामबावनो फांखा होनानै दोननांसिगोनसो बायदि मोनबाय आं बेफोरखौथ' सुवाबाबो जायाना मैया सुनायाबो दुरुङाव दङ होमबाबो रानफुनलाहां जाजोब्बाय आरोना आरो नै बग्रा धाइट आरो फिसालानि इउनिफर्म हे प्रभु थ'थ' सना बोरै नायनो आयु मोजां जाथारबाय रुमाल लाखाबाय मा गंग्राय गबाय थादों गगा मोनबाय बा आब' नन्दितानिखौ गानबाय आब' नन्दितानिखौ गानबाय थफियाबो मैला स्रोसोमोन माथो खालामबावनो थ' सुस्रांसैथ' मोनसे दंमोन मोजां बेखौ गानानो मा होनबावनो थ'दो खाफाला ओमफ्राय दिनै बिमा फिसा एसे मोजां आरोना जोंना माने ओंखारनाय लोगो लोगो लांगोनायावनो रिक्सा मोनदों एखमबाथ' खाफाला ओरैबादि गाज्रि माने गैया उल्थां फाथां नारबाबो रिक्सा मोना थ' दिनै अके आरोना ओमफ्राय सिदा सिदि फैबाय नै ओमफ्राय थेवबाबो अके मिजिसो ओमफ्राय सनिबारनि दिनमोन नालाय बाजाराबो एसे हाल्का फुल्का दिनै आरो अखाबो जाहैबायना ओमफ्राय माने सानै सुबुङा नै एटिएमाव हाबदों आरोना बेयाव हाबाबो जाया नालाय आदारा माजों लांगोन बेयाव हाबाबा ओंखायनो बेयाव हाबबाय ट्रेननि खाथियावहाय जोंनाबो बे खाथिनि एटिएमावनो फिसाजोआ बिराद खुसुर खासारना बामनानैसो लाथ'बाय आङो फैद' जानो आन्थाखौ बख'आबाबो जायाथ' मा साबनाय लोगो लोगोसो जोंना खम जारला ओइनि आसाम ट्रेक्टरखौबो एसे लाबाय सुनाफोर आरो जाफेरै मैगंबो बैयाव लाबाय अखायानो गारानि अयनायना दंबावो लानांगौआनो सेस खालिबा किटसेनानो बाराद्राय रानथाबद्रायथारनाय देखायगोन आं जाबायानो होनजासै आलु गोजासो लानो सानदोंमोन आङो ओमफ्राय माथो होनबावनो आरो गोजायानो गैलानो ओइ दखानफ्रावबो थांलाबाय थानो बाबाय आं बेनि थाखायसो मनाखौ बाबोखादों बिदिनो बानोसैलाय माने साथा हमलायदों बेयाव अखा सियाथ' गोजौआवसो अखा साथा हम नङा बेयाव नोंनाव सेरा ओइ बाहेरायावसो सेरा थांसैथ' लालि सिरि थंनो दुन्दिया दाना एसे मोनहांबायनो सुनाफोर बै आमोलाव दोंसेल' मोनोमोन ना दा दोंसे दोंनै दोंथाम दोंब्रै दोंबा सयथा फिसा अखायानो मिजि दासिमबो गाराखै ओरै न'आव जागोन मा सौफैबाय आरो माथोबाव नै ओरै खालि जाजोबनानै दं आंनि आफाइस्वर जादो आफाइस्वरथ' नङा आइस्वर जादो दे ककर मकर हुलुस थुलुस बाजार खालामनायनि खोथा नांगौ बुस्थुफोरखौ बावबायसो खोमा आङो नैबेखौ मेन टारगेट लानानै थांदोंमोनहाय आङो नै बेखिनियावनो मुथासेयावनो 20 थाखा आरोना सानजालायगोन खोमा माथो खालामनो फास ओंखारनाय थोयोबो हारसिं आंनो पटल पवासे माबा पवासे जेबो गैया बेनो आंना बेनो बे रिपिट जोगोनार हाखावनायफोर नागिरदोंमोन आं मोनाखिसै आं आसोलखौसो एसे देखायनो मावदों ओमफ्राय नै बरिया बेदरखा आरोना आं हारसिंबा एसे मेजेमखौ लासिनबावगौमोन आं नाथाय फिसालाया मेजेमखौ एसे बोरैबा बानो नागिरोना ओंखायनो मिक्स लानानै फैबाय आरोना बरियाखा लोमजानाय ना साजानाय बेखौथ' मोनथिला नुनायाव बरिया आरोना एसे रुनानै लानोसै मोनस्लाबनोसो हास्लाबनाय नंला आरोना फिसालाखौ लायनाय टाइमानो जानोसैलाय शनिबार नालाय दिनैहाय जासान्दै फटाफट जाखिनि रेडि खालामलाबायनोसै गारनायाव गैया बायनाय लाफाफोरखौ आरोना एकदम नै बेफोरखौबो जागोन थुख्रा गासिबो गुरैखासोहाय खारै दंखायो एसे लुलानानै होगोन बरिया जानोसै सनाफोर दिनै आङो माबा रेडि खालामनानै लागोनसै र' ओमफ्राय अमा बेदरखौ टमेट' एसे होस्लायनानै एकदम खाराक एवनानै जानोसै मा जानो नायलाय आंजों जाथ'वा साननानै कन्ट्रल खालामनो होननानै सानो आरोना ओमफ्राय बोथोराबो जानो थिनदोंना आरो सासे बिथाङा अयनायथार
एथ' मोजां अखा दोमैनायावनो नोंहा आलु फाजा जानोसै मानसि होनहरबाय थायो आंखौ मानो बिदि उखसायबाय थायो अमा बेदर फ्राम फ्राम लानानै जाफैनो हाया अमा बेदर एवनानै जाफैनाया होनलाबाय थायो कमेन्टनि गेजेरजों आरोना जाग्रा मानसिफ्रालाय आंखौ बिराद जाजानो लुबैयो माने आं जानायखौ बिराद मोजां मोनो खोमा नै लाबोमारबाय नोंथां आङो नायदोंबा आरोना हास्लाबला सनाफोर आङो आधाल' साननानै दोननो हाबाय आरोना ओमफ्राय नैबेखौ सुग'नो हाबाय लानानै फैगोनसै फिसालाखौहाय नै अखायाबो गैथ'वा दोमैमैनो दा अखा सिरिबाथाय महा मुस्किल जालायगोन सो मेंगुलायबाय आं ओरै थांलाय ओरै फैलाय दा ड्रेसा खुदो बाबा ओरैनोबा बोथोरा मोजां नङा ओमफ्राय नै अमा बेदरखौ बै बायसान्स खोरखिजों मावजि हाबजानो गिनानै फुरा खोरखिखौ फिट फाट बन्द' खालामनानै थांदों आरोना आङो ओमफ्राय थेलेबलेब एसेल'बो नुयो नालाय ओमफ्राय आंनि आखलखौ नायदो आलु दरसे लादा मासे लाबावबाय आरोना एरदोंहाय एसे आङोथ' बेदर मोनजायाबाबो जायो बेबायदि बेदराव हनै आलु मोनजाबानो जायो आरोना ओरैबायदि आलु बरिया एवनोसै बारा मोखां नायलाय गैला ओरैबो मोनबाय थागोन ओरैबो मोनबाय थागोनसो ओमफ्राय आङो लाफायाव जेबो होआ आरोना डाइरेक्ट सारायाव हरदों संख्रै बानलु थाइनै ओमफ्राय खारै हरसै सिदा ओमफ्राय दै होनानै गोबाबसो जागोन आंहा ओमफ्राय नै बेहाबो जागासिनो दङ बारा नेला गैला एग्लिलाबायथारसै मजाके गोदौगासिनो खिन्थु मोदोमाखै दे बांद्राय बै लकेल लाफा बायदि मोदोमाखै आरोना दाबायदिना बारा मोदोमलाबायखाया आं ओमफ्राय नै जागासिनो दङ दै एसे होनानै रानहोफिननोसै जाबाय लाफाया लोंलाबायनोसै रोसिखौहाय 20 थाखानि लाफाया नै खुरैसेल' खुनुरुखुम आरोना सानै मानसिबानो गैलासो दा फिसालाया जायो होनबा एसे जाबाय जाया होनबाथ' जाखानाय नङा दालि दंखायो ओमफ्राय नै सनाफोर गोदौगासिनो आंना टेनटाने दुन्दिया हरगोन दुन्दिया बोथोरनि गिबि लाफा सनाफोर गिबि दिनै जाजेनबाय आरोना खाथो फुथो जेबो गैया थिगानो दं खिन्थु बै एसे गोथाव मोदोमफ्रुनाया लकेल बे नङा आरोना मजा जाग्रा मानसिया नायसनदोंबा लुगैयाबा आं जेबो बुंला आरोना आं बादिबा आरोना दुन्दिया हले मजाके मोदोमदों जाबाय नै मोनबाय आलुबो जा मोजां रुबुनो बास संख्रि एसे हरबाय आङो अके नै अखा थाइफ्रियावलाय आरो माथो मोखां नायबावनो गुदुं हाननानै लाबाय सानै सुबुङा बोरै बहायहैजोब्बाय हनै जाबायनो दे जादो दे आयो सासेया अनलि दालि अनाखाना दे जा मा जा हाय नोंनोबो संख्रि नांलायगौ नोंहालाय मानो संख्रि नांगौ बाबा संख्रि नांखादोंथ' रेडि बिमाना जायगा गैला नानि जाला ओंखाम जाला ए गब गावनि आन्था एसे जाबाय आरो जाला नों दालिखौ जाला होमबालाय आं जानोसै दे नोङो आखाइ सुदो सना थां दै लोंदो ओमफ्राय बिसिनायाव थांदो थां मा थां आं जानोसै दे आयौ दालिखौ आं जागौमोन ना नों मानो आखाइ सुखो मा होनबावनो आरो जोंना बिदिनो गालाय गुजाय सोलिबाय थायो कन्टिनिउसो दे लोंदो दे गोथाव जादों ना बाबा लाफाखौ एसे जालाय सना लाफाखौ एसे जाहर आरो बेलाय बेबादिनो अयथासारसो जानांगौ ना ग्रिन ओंख्रिखौ बिदि मैगंफोरखौ जानांगौ सबजिफोरखौ थैस जानो लाबायबो बिमा फिसाला आरो माथो दंबावो मोनबाय नालाय गुदुं बेनिफ्राय जानो लादों मालाय मा जानो मालाय फिसालाया आद्रा जाखांबायानोमोन ओमफ्राय आरो फिसाजोआथ' जाखांबायानो सिन्था गैया ओमफ्राय बिराद मजा मोन्दों आङो लाफा ओंख्रै अमा बेदर फाजा ओमफ्राय लाफाजों अमा बेदरबो बिराद गोथाव मोनो आङो जाग्रा मानसि नालाय सनाफोर ओमफ्राय जानोबो सानदोंमोन ओमफ्राय सानबाय है नांला दे लाफाखौ जुदि हारसिङैनो जाथारसै फार्स्ट जानाय नांगौबा मालाबा जालायगोन ना आदारालाय आरो माथो ओमफ्राय नै फिसालानि जातनि जानाय आरोना बेखौ गारहां बेखौ माहां माने मेजेम मेला ओमफ्राय आङो जादोंसो हय सनाफोर बे भिडिअखौ दोनथ'नाय लोगो फिसाजोआ अयथासार आरोना माने ओंखाम आंहा लाबावखागौमोन स्लिम जानो मोनखायाखै आङो लगे मामि खिनो आरोना माने ओमफ्राय आङो जानाय लोंनाय जालदाब दोनथ'नानै खिनो ओंखारनायाथ' नोंखौ नेयाना नोंनि जानायखौ मजाके जानो सानबाबो ओरैबादि सास्ति आरोना फिसाजोखौ खिनो लांग्रोनांगौ जादोंमोन आरोना आङो ओमफ्राय आंना बेजों लोगोसे ब्लगसखौ दोनथ'नोसै बिमा बुरैनि हाबाफारियालाय बेफोर सोलिबाय थाखायो नर्माल हाबाफारि नङा होमबा सनाफोर थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच